फिसाफोर जोङो हाला फैदोंमोन। जोंहा जेबो गैजा रोङा गैया फिसा फिसौनि थाखाय जोंहा जेबो गैजा रोङा फिसाफोर। बबे गामिनि? ढेकियाजुलिनि। आरोना हाग्रायाव जायनाखि सोनानै थाङो। फिसाफोर जोङो हाला फैदोंमोन। जोंहा जेबो गैजा रोङा गैया फिसा फिसौनि थाखाय जोंहा जेबो गैजा रोङा फिसाफोर। बबे गामिनि? ढेकियाजुलिनि। 4 बोसोर जाबाय। सिगाङाव बेबायदि होफेराखैमोन? ओहो। खोन्थाखानाय जादोंमोन जेनेबा न' सिफायगोन होननानै सिफायगोन खोन्थादोंमोन? खिन्थायाखै, माला खिन्थाफेरा ना। एबारसो नटिस हरदों बिसोरो। जों आगोलनिफ्राय मिथियाखै बेबादि सोगोन होननानै जाबाय। जोंनि न'खौ गासिबो धंस' खालामजोब्बाय, जोंनि आबाद खेथि गासिबो आरो जोंनि गिर्जा न'खौबो दिनै सिफायबाय। जोङो बादा होदोंमोन, मानियाखै। सरखार लेभेलनिफ्राय फैनानै दिनै जोंखौहाय बेबादि गोदाव सोराव खालामबाय। जोंनो बे हाखौ नांगौ। जोङो जोंनि बिटिआरनि प्रमद बर' बिथां सारनियाव जोङो खावलायहरो, जोङो बिनिफ्राय माब्लाबाबो ओंखारलांनाय नङा। जोंनि जिउखौ जोङो दान होगोन। सरखारनि मानसिया जोंखौ गावथारलाङो ना बुथारलाङो, सिथारलाङो, सिथारलांब्लाबो जों बे हानिफ्राय माब्लाबो ओंखारलांनाय नङा। आरो दिनै जोंखौ इभिकसन खालामदोंबा बै गुबुन जाथि फोरखौबो खालामनांगोन। बिसोरखौ खालामाबा जोंनो माबा मोनसे खालामहैनाय जागोन। बिनि थाखाय जों एक्सन लागोन। जुदि जोंखौल' इभिकसन खालामनानै बे सावथालफोरखौ खालामाबा जों माब्लाबाबो जिरायनानै थानाय नङा आरो बे हानिफ्राय जों माब्लाबाबो ओंखारनाय नङा। आरो जोंनो बे हाखौ नांगौ। जों बबे जायगायाव थांनानै संसार जाहैनो? जोंहा फिसा फिसौ दं, बिसोरखौ फोरोंलांनाय फेदेरलांनायनि जोंहा माबा मोनसे मिजिं थांखि दं मावनानै दांनानै जानायजों। दिनै जोंनि हाफ्रा दैफोरजों खुरखानानै दिनै जोंनि हाया सिलिंखार जाबाय। जोङो दिनै अन्थाइफोर खनबायबायनानै जानांबाय, समनि गेजेराव बन फाननानै जानांबाय। जों दुखुथिया बर' फिसाफोर। बर'आ दिनैहाय मोनथाय दङ जे गोदोनिफ्रायनो आबै आबौनि आमोलनिफ्रायनो बर'आ ट्राइबेल हिसाबै बेबादि रिजार्भ ओनसोलाव मैहुर खालामनानै जानो, हादान सिफायनानै जानो मोजां मोनग्रा बर' जाथि। बेनिखायनो जोंहा मोनथाय दङखाय जोङो बे रिजार्भआव हाबदों आरो बे रिजार्भखौ जों दखल खालामदों आरो बिनिफ्राय जों ओंखारनो होननानै जों फैयाखै बेयावनि बर' फिसाफ्रा। खय बोसोर जाखो? जोङो बेवहाय फैनाया 2016 मायथाइयाव जोङो फैदों। जों गोरिब दुखियानि थाखाय जोङो न' बां मोजां लुनो हायाखै, जों सम्पति खामायनो हायाखै। मानोना जों जोंनि फिसायफ्रा खामला मावनानै जाहैयो। समाव जोङो खामला मोनोबा जों उदालगुरिनि बे खाथिनि गामियावबो जों बेसरफोर फुहैयो, समाव माइ गायनानै जों बेबादि जायो, समाव साम' खांख्राइ खननानै जोङो गोजान दैयाव थांनानै बेफोरबायदि फाननानै जानानै जों जिउ खांनाय। जोङो बर' हारिफोर, जोंहा बर' हारिया माखासे जोंनि गेदेर गोलाव गोजौ थाखोनि बर' हारिया दिनै जोंखौ सिनायाखै, जोङो जेबो सुबिदा मोनाखै। बेनिखाय जों दिनै गासै बे जायगायाव। बेसेबां न'खरसो दं बेहाय? जोंनि गामियाव 2 नं खालबारियाव जोंहा ओरैनो 50था न'खर जोंहा दङ। दिनै सिफायजोब्बाय? दिनैहाय सिफायजोब्बाय जोंनि। ओमफ्राय जोंनि चार्चफ्रा बेबादि दङ, काथलिक मोनसे दङ, लुथार मोनसे दं, एनएलसि मोनसे दं। मोनथाम चार्चजों जोङो बेहाय गामि दरसे 50थानिबो एबाब गहर जोंहा दङ। गिर्जा न'खरथ' सिफायबाय। गिर्जा न'खौ सिफायबा जों जोबोद दुखु मोनदों। बेखौ जोङो धोरोमनि बिद्रुदि लांबाय नामा होननानै जोङो सानदों। आरो जोङो बुङो, धोरोमनि बेबादि धोरोमसालिखौ सिफायनो मोनामोन। जोंनि न'खौ सिफायब्लाबो बिसोरो बेबादि खालामनो मोनामोन। जों गोबां दुखु मोनदों। बेनिखायनो जोङो बे हानिफ्राय ओंखारलाङा, जों चेलेन्ज खालामगोन। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। आङो आंनि गामिया माजुलि, सेसाफानि दैजों लांजानाय आङो। फिसाफोर साबेसे दं? फिसाफ्रा आंनिया साथाम दङ, फिसा हिनजाव सासे, फिसा हौवा सानै। फरायो? बिसोरो माने आंनि सासेया गिदिरसिना हाबा जाबाय, गथ' दं। दा बिथांमोननो आंहा आंनि फिसाफोरनो होलांनो थाखाय आंहा फेरलेबसे हा गैया, बेनिखायनो आङो बे रिजार्भ ओनसोलखौ दखल खालामदों। बेनिफ्राय ओंखारलांखानांबाय। बिनिफ्राय जों माब्लाबो ओंखारलाङा। हायोबा दिनैनो गावथारलाङो ना बुथारलाङो बे नोंसिनि इस्सा, जोङो बेखौनो राइट लादों। बेनि सायाव मा बुंगोन? जिहेथु इभेकसनाथ' खालामखानांगौमोन, जिहेथु बिथांमोनहा बेयाव बे जोंनि चिरां रिफु रिजार्भआव इलिगेल भाबै गोबां न' लुनानै, एनक्रस खालामनानै न' लुनानै थानो सेस्था खालामदों बिसोरो। दा बिथांमोनखौ जोङो नटिस होदोंमोन, लिफलेटनि गेजेरजोंबो फोरमायनाय जादोंमोन जे बेफोर जायगानिफ्राय ओंखारलांनो थाखाय। जों नटिस होसेयावबो बिथांमोनहा ओंखारलांनो हायाखै, जायनि थाखाय जोङो दिनैनि बे इभेकसन प्रग्रामखौ लानांगौ बायद' जादों। बेहाय जों नुनो मोनदों जे नोंथांमोनहा नोंथांमोननि डिपार्टमेन्टआ मोनसे धोरोम न'बो सिफायदों। बेहाय रायजो राजा बिथांमोना, बे आइजोफ्रा मोनसे गाबखानायखौ जों नुनो मोनदों। जिहेथु बे ओनसोलफोराव सुबुङानो थानो मोना जिहेथु, आरो बेयाव गिर्जा थागोन, मन्दिर थागोन, बेफोरबो जिहेथु सुबुंजों सोमोन्दो थानाय जिनिस, बेफोरखौबो जों सिफायलांनांगौ जादों। जोंहाबो सेन्टिमेन्ट दं धोरोमनि फारसे, खिन्थु दंब्लाबोथ' जों उफाय गैया, जिहेथु सरकारनि निर्देश, जों गासिबो बेखौ सिफायलांनांगौ जायो। औ, मा मा जायगाखौ खालामगोन दिनै? दिनैहाय जोङो उदालगुरिनिफ्राय सुरु खालामदों, आप टु गोबोरखिसिम जों जेसेबां हायो बेखौ जों खालामलांनो सेस्था खालामगोन। जों मिथिनो मोननायाव मोजां सोंनाय, मोजां सोंदों नोंथाङा जे नोंगौ, जोंनि सोंनायनि गेजेरावबो बिथांमोनहा सोरबा सोरबा बुंदों जों लेन्डलेस मानसि, आरो सोरबाया लेन्डलेस नङा। दा बिनि गेजेराव जों सार्भे खालामनानै मोनदों, नंगौ, बिथांमोनहा हयथ' बिथांमोनहा माखासे जायफोर दिखियाजुलि आरो नागालेण्ड बेफोर ओनसोलनिफ्राय फैदों, बिथांमोनहा हयथ' हा गैयाबो जानो हागौ। दा माखासे नैबे जोंनि जायगानिफ्रायनो रुनिखाथा, बेंतल, बालाजार बे ओनसोलनिफ्रायनो माखासे सुबुंफ्रा बेयाव हा लाफैनायखौ जों नुनो मोनदों। जिहेथु बिथांमोनहा स्थायि भाबै हा हु दंखायो, रायजो जाखानाय बैफोर गामिफोरावनो, रेभिनिउ गामिफ्रावनो, खिन्थु बिसोरो बेयाव आरो गावसिनि लबनि थाखाय गोदानै आरो हा दानफैबावनानै बेयाव थाफैनायखौ जों नुनो मोनदों। आरो बिनि थाखाय दिनैहाय जायफोर बिथांमोनहा लेन्डलेस मार्क, नंगुबै बिसोर लेन्डलेसबा जों सरकारनाव बेखौनो जोङो आह्वान खालामगोन, सरकारनाव जों बेखौनो खावलायहरगोन, बिथांमोननि पुनराय स्थापननि थाखाय, बिथांमोननि थांनानै थानायनि थाखाय, थांनानै थानायनि राहा लामाखौ जेन सरकारा खालामनानै होयो बिथांमोननो। जे खाथि खालानि जे हा गोनां सुबुंफ्राथ' थांनानै थाहैफिननो हासिगोन, दा गोजान गोजान जायगानिफ्राय फैनाय जे सुबुंफ्रा दा बोरै थांनो आरो बबाव थानो? दा बेखौनो आङो बुंदों, जिहेथु खाथि खालानिफ्राथ' थांनानै थाहैफिननो हागोन, जायफोर बिथांमोनहा गोजाननिफ्राय फैनाय बिथांमोननि पुनर स्थापन आरो बिथांमोननि थांनानै थानायनि।